guys, nah, dengda dini syuting hoida nebe actress nebe makeup jingnya buka जागासिनो आरो लोगोसे नोंथांमोना नैबे cameraman नै camera नैबे होनो Sony camera नोंथांमोना नुनो मोनगोन दा बेखौ मामोनलाय सिनायला मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस hey ole hello guys नोंथांमोनखौ आंनि जिसा दि ब्लगावहा आरोबाव खनसे माने बरायबाय थागोन आरोना आरो खनसे गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोना थाबाय आं दायो माने बेलेग जायगायाव दङ आरोना जोंनि राहापारा एरियायावनो ओमफ्राय बेलेग मोनसे जायगायाव दङ माने मा होनगोन बेखौ एलबाम शुटिं खालामनो फैदों आरोना नोंथांमोना आं दिनैनि ब्लगखौ एलबाम शुटिंनि ब्लग बानायगोन ओमफ्राय आं बेलेग जायगायाव दंफैयो बेनो आरोना न'आ नोंसोरनो आङो जायगाखौ न'फोरखौ मोजाङै देखायनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय न' ओमफ्राय दिनैनि शुटिंआ माबायदि जागोन नोंथांमोना मोजाङै नायनो जों दा इयाव दंफैयो आरोना नै गारिया इफोरनो नै बेयाव उन्दुदोंमोन देखायनानै उन्दुनो जायगाखौ इधर में मेकअप चल रहा है मेकअप nah जोंनि एलबामनि मा होनो बेखौ डाइरेक्टर खनसे मिन्दाब्रा जाहांबाय मेकआपनि बक्सफ्रा गासैनि आब'नि आरोना आब'खौ जोङो जापाननिफ्राय लिंहरना लाबोदों आरो हायार खालामगोन ना ओरैनो लाख थाखा होना लाबोदों नामा per day 1 lakh lagi खतरा से नाखाय डेन्जार जाबाय नै डेन्जार केमेरा बादि गोजौ माने लावदुमा होनखादो इखो जुता गोजौ आरो सेन्देल गोजौ गाननो होनाङा बरिया भिडिअ स्टार्ट जाबाय एसे 이디는 뭐 하고 뭐 사무 좀 나랑 거든 왕 너가네 해봤네. Nah, barang faibai aktor ni apa? Makeup. Aktor ta handsome kan? Makeup बांसिन समायसिनदों. थांनो ओंखारबाय नै गारिया नै थांगासिनो Nah, ready. Actress kita kayak ini. Wah. Guys, jangan syuting orang tak ready zabai nih karya ini. Wow, gak nggak sih? Elang mana ada. Dan ini syutingnya apa di saya? I am excited. Start. Gazet. Hai. Oleh guys. Jom tangga sini. Mereka apa sih terus dengan? Nah, kamera ke mana जों गासिबो खुलुमबाय आरोना बे केमेरायानो केमेराखौ खुलुमबासो केमेरासो मिन्थिसिगोन ना जोंखौ मादि खालामो वाव जागायजेनसिगोन जों दायो केमेराखौबो खुलुमखांबाय नै गासिबो रेडि जाजोब्बाय आरोना वाव मानसिफ्रा बेसेबां दं नै एक्ट्रेसआबो One, two, three, go! Guys, जों दायो लोकेशन चेन्ज खालामो Guys, आङो जानायाव बेस्थ ओमफ्राय जानायाव बेस्थ जासुलि ना एक नम्बर जासुलि नोंथांमोना थाबैनो जोंनि भिडिअखौ नुनो मोनगोन
सप्तासे बा सप्तानि गेजेरावनो जाय साबस्क्राइब खालामना दोनदो साबस्क्राइब खालामना दोन आनसाबस्क्राइब खालामदो नायनाङा इनि भिडिअखौ रावबो नायनाङा आंनि मबाइला दानाबा थांबाय मानसिया लुआर गोदान सुखादो नामा नङालै नोंनि पिकखौसो बिदों आङो फटकखौसो नै गाइस जों दायो बेयाव सफैबाय जोंनि माने जोंनि एरियानि नेशनेल पार्क आरोना दुलुमनि गारिफ्रानो खैथाबा मानसियानो जा खम वाह सा सफैबाय कफि बिस्कुटाबो सफैबाय नै जा डाइरेक्टर साहाबा लाबोदो गुडे नङा हले बेडे नाइ गाइस सिंनि बेकग्राउन्ड वाव मेकअप मैन को नायनोबा मेकअप मैन मादि बाउली बादि जादों इस मेकअप मैन वाव नाय बेनिफ्राय ओंखारलांसै आरोना अनेक गोसो गारगारदो लकेसन देखो भाई जों बेनिफ्राय ओंखारलांनोसै लकेसन चेन्ज खालामनोसै नोंथांमोन नायलांफैदो जों मोनसे मावबाय आरोना नै प्रडिउसारनि अननायावहा मा होनो केक खायगाम माबाखौ जुसखौ रानै लोंदो दे 6थाल' मोनबोदो है बोरै याव लास्ट शुट खालामसै दिनैनिखौ गाबोन आरो दं आरो वाव आब' गाजालै Nah, Serbia. माबा आङो Makeup man. Kus belum? एसे दाग साग बाग Nah, जा एक्ट्रिसा. एक्ट्रिसा बिना बिथाङा एक्ट्रिसा किन्तु साइज नङा दै बे रियेलाव सिब्र' अ साइज बा निग्र' साइज जादों बियो बिबो बिदिनो बिबो आं बिदि नङा नै आं नन मेकआपआव दङ बे आंनि मेकआपजों साइज जादों Non makeup नै आं नन मेकआपआव दङ बियो मेकआपजोंसो साइज जादों Guys, जों थांनो जोब्बाय जोंना जुथा नै गारियाव गाखोनोसै जों दायो रेडि जाबाय बेनिफ्राय थांसै आरोना मोनसे गारियाव थांबायानो एडभान्स नेक्स्ट डे बे नेक्स्ट डे आरोना सेकेन्ड डे लास्ट डे दिनै लास्ट शुटिं दं मेकआप खालामगासिनो जोंनि रुम बियो सुइसखौ होदों अन खालामदो लाइट जोङोमोन ना भालपुं आरोना ये भालपुं स्टेशन वाव
location naik Balpung station ni. Ya syuting lana failaybay. Makeup man ar ji boring dine rajagasini. Besora Bodo. खानायखौ दोनो एसे बोरैबा नुदोंलै बोरैदो लोगोफोर आं हानसाम ना रेजिरान दं साहायाव फुरा गोसोम जाजोब्बाय एक्चुअली गोसोमखा थेवबो गोसोम जाबाय आरोना नोंथांमोना आंनि ब्लगखौथ' मोजां मोनदों जानो हानाय मोजां मोनाखै जानो हानाय थेवबो माने मोजां मोनदों आरोना Dokona. Last sudah dokona. Makeup mana tuh? Isi modok sunu beta kayu. Aduh. Rahat ya kadang ini. Apa? Hiun lah kerja. Hiun lah. Ini video bunga macam Wow. Beleg moonse जायगायाव फैलायबाय Location change Guys, holy moly SCP as holy moly dini Wow, location Guys, wow. Setelah perkenalan ini, Pak. Wow. Water tanda. Guys, nah, jeng dah dilang patang kelekan sudah. Wow. Up down. Wow. Wow! आज तो होली का दिन है होली के ये देखो आंटी लोग ने क्या बोलेगा होली के हैप्पी होली के लिए आप लोग कैसा लगा बहुत अच्छा लगा आप लोग कहाँ से आए हैं हम लोग टीपी से आए हैं टीपी से आए हो इधर का है मंडप पास में हाँ अच्छा सामने का है Hey, इधर देखो या लोग बना रहे हाँ अच्छा ही ना ये हमारा कुकिंग मास्टर इसका ब्लॉग में मुझे देखने को मिलेगा कभी दिन रोटी खाना है तो हम लोग का दुकान में आएगा ये दुकान में आ जाओ Balpung आईबी Mana kek sek dah main lagi. Jus, mana kek sek dah main lagi. पानी दिया पुराने कंपनी हाँ मुखिनानै खाना हालाय मा जागोन बेखौ मा होनो नोंथांमोना मिन्थिना बेखौ होनो ड्रिम बेजोंसो सिमां जायो
guys, ang nusir daya dion danan dekhana nusir दैखौ या this is a water, this is a China water, ये चाइना से आया है, आप लोग भी कभी दिन पकड़ने के लिए आ जाओ, बहुत कूल है, फ्रीज तो मतलब कुछ कर नहीं सकते बहुत ठंडा है मतलब guys जों लास्ट ड्रोन बिरनो नागिरदों ड्रोन this is a drone master wow नोंथांमोन नायदो लास्ट सुटा माबायदि जायो नैबे लोगोसेनो केमेरा दं सनी ड्रोना बिरबाय शुटिंगाथ' जोब्बायलै नै जों माने कार गारियाव गाखोनोसै आरोना गाखो आदा दिनै बोरै जाखो शुटिंगा Cepat sini ek kamare. Aduh sebenarnya Mudang kok mudang ek kamare. ayo मा नोंलाय बोरै मोनखो भिडिअफोरखौ माबा शुट खालामनालाय मोजां मोनदों आरो नै एक्ट्रेसआ बेस्रा दै गांनानै दै लोंगासिनो दं नै आं मोजां मोनाखै मोजां मोनाखैनो बेस्रा एक्सट्रा गोसोखांदों एक्सजों खोथा गैया रावखौबो राव लोगो मोननाय नंला दिनैनो लास्ट ओमफ्राय जोङो बेनिफ्राय थांनोसै आरोना नोंथांमोना जुदि आंनि मा होनगोन बेखौ ब्लगखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय Tuna baca India yaksa kadang agda kadang pura kadang tuna baca आरो कमेन्ट खालामनो बावगार नाङा या मार खुसी सफैबाय या सफैबाय रुमा सफैबाय मार हेपी मोसा जोबनाय ने एक्टर मोसा नोंखौ सिगांग्रो आं लुगैयाब्लागै रंजानाय बोथोराव नोंखौ लाना रंजाग्रोनो मोनफैयाबा जागोन आगै मोदै गगोन आगै नोंखौ नङाब्ला बे आदा डान्सार मोसादोब्रा गिखांनाय मोनो आं गोजोननाय मोनो आं नोंखौनो सोरजोंबा खालामनानै सानबाय फैनानै नोंखौनो अखा खमले मेगन मोदै नोंखौ सानै Pasta galisimet bawarin deh kulumnaga kusia dalai hunai bayi bayang dengan kesuku bye bye miss you too bye bye miss kelamai bye bye